हेलौ लोगोफोर, गुड आफ्टारनुन। लोगोफोर, एसे उन्दुनो ओंखारनाय मोनगासिनो दं देहाखौ, ओंखायनो एसे साहा लोंनो ओंखारलायबाय अफिसनिफ्राय। लामानि हालोदखौ नायदो नै लोगोफोर, गारियाथ' बेजोंनो एभेलेबेल गारि खारो। ओरैजे आं दं, ओमफ्राय नै साहा लोंहैसै, उन्दुनो ओंखारदों एकदम, मेगनानो बोरैबा जागासिनो दं, दुरबल मोनलायलायदों। लाल माबा साहा लोंबासो एसे आराम जासिगोन बे। नै नजारा देखो गाइस, नजारा सारा तरफ, वाव। आंनाव नुबोआखैमोन नामाथाय, दंना गैयाथाय बाल दखानाबा, दखान गैयाबाथाय गैला दिनै साहा मोनलोंला। लामानि हालोदा नै गाइस, बारा गोबाव गैला, बे लामाया एकदम हाइ फाइ जासिगोन आरो स्टार्ट मा आन्डार मा कनस्ट्राकसन जासिगोन, जागासिनो दं आरो साइड साइडआव माबा दखानफोरखौ सिफायहांबाय, मावसिगोन आरो लासैनो। नै अन्थाइल' नुजाखायोलै स्राव स्रावनो लामायाव, नायलाय माबा बबेबा गामि गोथौनि लामा बायदिसो नुखायो। अखा हाबाथ' दैया ज्राव ज्राव थाखायो आरो लामायाव, होमबा बेजोंनो गारि खारो एभेलेबेल। माने बिना फैसानि पाउडार जानोबा बे लामाजों फैनांगौ आरो, माने एकदम गुफुरल' जाखायो आरो, ओमफ्राय बिनि सायाव गोसोम ड्रेस गाननांगौ आरो ब्लेक सार्ट बा ब्लेक पेन्ट गाननांगौ आरो, अब्लाना नायदो आरो एकदम चेन्ज जाखायो आरोना गुफुरनो। दखानासो दंना गैयाथाय जों जे थांदों। दे लोगोफोर, उनाव लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।